2015 नि 1 एप्रिल जों थांनानै मोनबोनायानो जाबाय लाबोदों सनाव मा सनाव ओरैनो आदैनि फिसाज्लाया गावथार जायामोन थारमाने बियो सोरजों गावथार जायामोन बेनिफ्राय थांनानै 2015 आव जादों थैनायालाय गाव जानाया 2015 2015 नि 1 एप्रिलावनो बेखौ मोनदों बेनिफ्राय जों 2आवसो खबर मोनफैबाय बे 3आव सफैबाय ओजोंनो जा हालाय हाफाय जाहैबाय बारहुंखा अखा लोगो मोनलांबाय तेजपुराव आन्दायनानै 2टा बादियाव सहैनानै ना 2:30मोन बेयावनो थाथ'नांबाय ड्राइभाराबो आन्दायबाय लामाखौनो नुवाखिसै बारहुंखा बारनाय अखा जा गोसा अखायाबो बेबादि सममोन आरो ओइदिन हरसे नखा थब्लेटखा आरोबाव बे सोरांहांब्ला ड्राइभारा लामाखौ नुबाय होननानै सालायफिनबाय बेबो नेट नायैसो सालायलांनो हादों बिसोरा बेबायदि अबस्था जालांदों जोंबो 3 4 थांदोंमोन माने जोंबो गासिबो गोजांजोब्बाय बेनिफ्राय होजों सहैनानै जों माबायावनो थांग्रोदों बे सनितपुर थानायावनो हाबहैग्रोदों बिनिफ्राय हाबहैनानै गोथैयाथ' बहाय गैया बिहालियावसो ना बेखौ पस्टमर्टम खालामनाया बिहालि थाना फिसा दङ नैबेवहाय थांबाय थांनानै दान मोननैगोन ससेल' होनबाय बेयावबो जों 8टा बादियाव सहैदों 9-10टासिम नांबाय ओजोंसिम सहैनो ओमफ्राय सहैबाय बेनिफ्राय 1टा 2टा जाखाबाय बिनिफ्राय सहैनानै बायदिसिना खालामबाय थानाव हाबबावबाय ओमफ्राय माबा खालामना हरबाय लांदो होननानै लांदोबान होनबाय बिनिफ्राय मा प्रमान पत्र लाबोनांगौ बेखौ आङो सिन्थाजों भाबनाजों अखा हानाय डिस्टार्बजों जाय गावबुराखौ लांफादों बेबो बेफोरखौ रोङाखिसै नैबेफोरबादि जानायाव जों बिश्वनाथ सारियालिनि माबायावहायसो थानावहाय सोंहरबाय जोंनि गावबुराया बोनो ओमफ्राय हाबलांबावनांगौ नामा होनना बुंब्ला हाबनांला होनहरबाय थाबाय ओमफ्राय हाबनांला लालाय माथो डाइरेक्ट थांनायसै होननानै जों फैनाय जादों अखानायनायजों सफैनायजों जाबाय बहाय बेबायदि जादों आरो दा दिनैनि खुंथायाव थानाय बिथां रनजित बसुमतारिया बिबो सानसे समाव आफादनिमोन एनडिएफबिमोन दिनै बियो नोंसोरनि न'खराव माब्लाबाफोर खबर लाफैदोंना लाफैयाखै सार खनसेबो फैयाखै दा आरोबाव बे नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनसे गोजोन गोरोबथानि एकर्डआव दफायाव लिरनाय दङ बाला जायफ्रा हारिनि थाखाय नांनानै एक्सपायार बा गावथार जानाय मुंख्लं जानाय दा बिथांमोननो 5 लाख फोसावदोंमोन बेखौ नोंसोरो मोनदोंना मोनाखै गैया बै फिसालानि थाखाय सारादुबो खुंनो मोनखायाखै आरो जेबो रावनिफ्रायबो गरसे फैसा बिदि जाबायलै बिसोरा होननानै बिसोरनि मानसिनिफ्राय जों मोनाखै आरो रावनावबो मोनाखै सारादुखौ खुंदोंना खुङाखै दासिमबो खुंनो हायाखै बेबायदिनो हनै जानाय लोंनाय गैया बेनिफ्राय हाफ्राबो बिदिनो जाखाबाय ओमफ्राय सोरनियाव आं दाहार बुरनानै मोननो नै बेफोरबायदि जानानै गैया खुंनाय जायाखै दानि दा खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकार आरो गबिन्द बसुमतारि बिथाङाबो सासे आफादनिनो डेपुटि चिफ आफादनिफ्राय फैनानै बिथाङा दिनै बे सरकारखौ सालायनो हादों थ' बावहाय गबिन्द बसुमतारि मोननि सायाव मा खावलायनो सानो ओरैनो आदैया बिसोरनि सिगाङावथ' ओरैनो गोसोआव दङ जायफ्रा होग्रा दा होबाय थादों सिगाङाव आरो दाबोथ' बिसोरनो थागोन होननानै आङो सानो ना नङा नंगौ अब्लालाय बिसोरनावनो खावलायनो सानदों बिसोरो सिगांनिफ्राय होजेनबायब्ला आंनोबो आरो आंखौल' बुङा आं बादिबो थाबावनो हागौ जों बयनोबो मोनथाय दंखौ होयोब्ला सरकारनि गोरोबथा माबायावनो लिरनाय दङब्ला दाबि दंब्ला होमब्लालाय जोंबो मोननांगौमोन
दा बेबादिनो मोनगोन होगोन होननानै सानब्लाबो माब्ला होनाय बिनि खा खबर मोनसेबो सिन सफैया नै बेनि दुखु दङ आरोखि दा न'खरा सिलिंखार जालांबाय गोबाङानो सिलिंखार जादों आंथ' सेसाव फैबाय जोंनि न'खरा बैसोआबो गैले थाबायनो हाले मावनो हाले ओरैनो लाखार लुखुर न'आवहायनो संनाय जानायल' जों दा बोराय बुरै सानैया मोनदों रायज्लायफैदों औ खनबेसे फैदोंमोन ओरैनो फैदों खनथाम हरैसो